सेल्फ हेल्प ग्रुप मोनफ्रोमनोबो जोङो अनुदान एबा एकखालि दानखौ 75,000खौ जों सोना होगोन होननानै जों खोनाबोदों। बयबो जखन मोनदोंब्ला सेल्फ हेल्प ग्रुपआ जोंबो लुबैदों। सोरबा बिमाया उन्दुनो न' गैया बेखौ न' होगोन, सोरबा बिमाया रेशन कार्ड गैया सरकारनि जेबो मोनजायाखै बे बिमानो जोङो रेशन कार्ड होगोन। मानो होनबा रेशन कार्डआ आइजो माहारिनि थाखायसो फैयो नङा होनबा, बिमानि नामावसो फैयो। बेखायनो जों बेखौ मावगोन। आं दिनै नोंथांमोननि सायाव समाय लायो। बेखौ जुदि जोङो सरकाराव इउपिपिएल हान्जाया फैनाय लोगो लोगो नोंथांमोनहा बे बोसोरबायावनो बे बयनिबो न'खराव समान जाजोबनांगौ। आरो जुदि खालामबायाबा सरकाराव थानानैबो नोंसोरखौ नायाबा सावैलाबायथार सौथुलाबायथारथों आङो मिथिबाय। नोंसोर सावैलाबायथार जेराव मेराव सौथुथों आं। एफा बुरजा रायनायाथ' सौथुआ जायो ने, मावाबाथ' रायखागोन ना, सावैलाबायखागोन ना। बेखायनो आं दिनै समाय लाखाबाय आरो नै बयबो साखि दंखायो। जोंनि बेयाव जानाया बेनो माने सिगांनिफ्रायनो जोङो खोनाबोदों सेल्फ हेल्प ग्रुप मोनफ्रोमनोबो जोङो अनुदान एबा एकखालि दानखौ 75,000खौ जों सोना होगोन होननानै जों खोनाबोदों। नाथाय माब्लानि समाव एप्लाइ खालामगोन जों बेखौ मिथियाखै। बिनिखायनो जोङो जोंनि जौगाथाय सेल्फ हेल्प ग्रुपनिफ्राय खावलायदों बिटिआरनिसिम लोगोसे जाय अनसुंथाइ होग्रा रामसियारि बिथां एबा सारनिसिम जोङो जौगाथाय ग्रुप एबा जोंनि बे लाख्रिगुरि सेल्फ हेल्प ग्रुप मोनफ्रोमनिफ्रायबो आं गोसो गोरबोजों सारनिसिम खावला होदों जोंनि थालांनाय सेल्फ हेल्प ग्रुपखौ जाहाथे उनाव अनसायफिनो आरो जोंनो जेरैबायदि गुबुनाव जे होदों अनुदानफोरखौ 75,000खौ नोंथांमोनाबो जोंनि बे लाख्रिगुरिनि थालांनाय जेसेबां ग्रुपफोर जेन' नायसनफिनो आंनि खावलायनाया बेनो। जोङो मिथिया मानि थाखाय थालांखो, जोङो माखासे समाव जोङो सोंबाय बायदों बाखिखिनियाव जोङो खोनाबाय, जों डाटाफोरावबो जोङो नुबोदों। लोगोसे नुनायजों लोगोसे जों सौग्राव मुग्राव जोङो खारबाबायबाय, माखासे गोजौ लेभेलनि मावग्राफोरनाव जों खारबाबायबाय। जोङो खारबाबायनायजों लोगोसे गोजौ लेभेलनि मावग्राफ्रा माखासे प्राइमारि आरो बिदिनो माखासे समस्थियाव मावग्रा मानसिफोरा जोंनो खोन्थाहरबाय, खबर हरखादों होननानै। नोंसिनि गामि लेभेलनि मावग्रा प्राइमारि सेक्रेटारिनाव सोंहैदो, जों बिनोनो खबर हरखादों होननानै बिथांमोना बुंदों। जोङो सोंबाबायनायाव मा खारननि थाखाय थालांखो बेखौ जोङो सोंबाबायनायाव बिथांमोना माखासे बे खोथाखौ खोथाबाय। लोगोसे जोङो जोंनि गामियानि जाय मावथि एबा दैदेनगिरि फसंनानै दोनजादों जोंनि मानगोनां माननीय रहिस्वर नार्जारी बिथाङानो जोंनि प्राइमारिनि सेक्रेटारिमोन। बिथांनि आखायावनो बे खबरखौ हरदों होननानै जोंनो खोथादों। बिनि थाखायनो जोङो बिथांनिसिम मानो बे खबरखौ हराखै आरो मा जाहोननि थाखाय बेबायदि मावा एबा समाजनि मोजां मावा बेबायदि बाथ्राखौ बुंखो, बेनिखायनो जोङो दिनैनि गेजेरजों मिथिहोनो हास्थायदों। बिथांनि बुंनायाव जाहैबाय आङो समाजनि मोजां खामानि मावा एबा मावा, आं दुखु मोननाय दङ। मा दुखु मोनदों जों बेखौबो मिथिया। बिथांनि गामिखौ दुखु मोननाय दं बिथांनि जिबनाव बुंदों। दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों मोनसेल' खोथा दाजाबदेरनो नागिरदों आरोना, जे बिना बायद'आ जेबायदि खोथा बुंदोंमोन आरोना, जेनेबा जोङो मावफुंनो हायाबा जोंनि समाय लानायखौ बा नोंसिनि खोथा होनाय बायदि जों मावनो हायाबा जोंखौ सावैलाबाय, जेनेबा सौथुलाबायथारथों जेनेबा लामा सामा, बेबायदि मोनसे खोथा होनदों आरोना। दा नोङो जेबायदि बिथांमोना सिगां खोथा बुंदोंमोन, जेनेबा दुखुथिया लावखार गथ'फोरनो सोलोंथाइ होनायनि खोथा बुंदोंमोन, ओमफ्राय हिनजावफ्राबो जेनेबा हौवाफोरजों समान समान मोनथाय मोननांगौ बा मेम्बारफ्राबो समान समान मोननांगौ, बेबायदि मोनसे खोथा होनदों। ओमफ्राय इउपिपिएल सरकार फैनाय लोगो लोगो बयबो समान मोनथाय मोननांगौ बा न' गैयैफ्रा न' थानो मोननाय जानांगौ, बेबायदि मोनसे खोथा गावसोर समाय लादोंमोन। ओमफ्राय जुदि मावफुंनो हायाबा मा जागोन, जे सौथुलाबायना थैथों जेनेबा सावहो होनना बुंदों आरोना गावखौ। दा थारैनो बिथां बुंनाय बायदि
बिथांमोननि सरकारा दा सुखथुहां जागासिनो दं आरोना बिथांमोना गोबां समाय लाबोदोंमोन आरोना सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो जेनेबा 75,000 बा 25,000 बेफोरबायदि खोथा होदोंमोन आरोना फैसा होबोनायनि खोथा ओमफ्राय दिनै बेफोरबायदि खामानियावहाय जेनेबा सोरबा मोनदों सोरबा मोनाखै आरोना आइवेनि खोथाखौनो लाना बुंदो बेयावबो गोबां केलेंकारि जादों सोरबा मोनदों सोरबा मोनाखै मोनदोंबाबो जेनेबा 500निफ्राय लानानै 3,000सिम बेबायदि जानाय जोङो गोबां निउस मिडियायाव दासिमबो नागिरबा मोनो आरोना दा जोबोद दुखुनांथाव आरोना गरिबफोरनि बुस्थुफोरखौ बेबायदि लानानै बानायनानै होनायफोरा ओमफ्राय बेहाय भिडिअ मोनसेयाव बुंदों जेनेबा जोंनि लिस्टआ मानो सफैदिया जेनेबा सफैनि खारन दं आरोना जाय मेम्बार गामिनि बेनो जेनेबा मावनो गोसो गैला जाहैदों थारमाने गामिनि खामानि मावनो गोसो गैला बेफोरबायदि होनदों आरोना दुर्बल मोनबाय आरोना बिनि खारना बेनो जाहैबाय जेनेबा बिथांमोना बा बे सेल्फ हेल्प ग्रुपनि सोरबा सासे मेम्बारफ्रा गुबुन पार्टिजों ओंखारोमोन बा बिथांमोननि जेनेबा मिटिं दावथिङाव लेंनायाव थाङाखैमोन बिनि थाखायनो सफैयाखै जानो हागौ मानो होनबा बेबायदि घटनाया गोबां जाबोगासिनो दंखायो बिथांमोना माइ गाब जुजाय बेबायदि बासिनानैसो गावसिनि माबाफ्राव लिस्टआव सोयो आरोना दा बेफोरबायदि खामानि मावनाया जोबोद दुखुनांथाव आरो दा बिथांमोना जेसेबां हागौ इसेबां गावसोरजोंसो बोनानै लानांगौ मानो होनबा मोजां मोनजानाय एसे नांगौ नालाय गावसोरजों सापर्टसो नांगौ बिदि नङा जे सोरखौबा बासिनाय सोरबा उमुगनि पार्टिनि सोरबा उमुगनि पार्टिनि बेबायदि बुंनानै सोरखौबा माइनास खालामलांनाय बा दानख'लांनाय बेफोरबायदि जानो नाङा आरोना जिखुनु जादोंनि भिडिअआ एसेनोसै आं बांद्राय बुंनो सानला मानो होनबा भिडिअआ जेसेबां बुङो एसेबां लावलाङो बाय